Hi guys, welcome back to my YouTube channel. Dibyani YouTube channel आं नोंथांमोनखौ सिगाङैनो आंनि दिब्यानि YouTube channelआव बरायनाय जाबाय। नै आं दा बहुत दिननिफ्राय न'आवनो थाबाय थादों नालाय स' आं बहुत बर जादों। दा आं पार्कआव बेरायनो थांनो नागिरदों। आंनि लोगोबो दोङो आं दा खिथिथ'नो हानाय नङा। आं पार्कआ बारा गोजान नङा जों गामिनिफ्राय दा माबा 5-4 किल'मिटार जागोन। भिडिअ'आ जोबनायाव दसे नोंथांमोना नायबाय था। आं दा थांनो नागिरदों गामि आं थांनाय लामाफोरखौबो खिथिलांगोन नोंथांमोना नायबाय था। पार्कआवबो गोदान बानायदोंनो साफा बानायदोंनो आं बहुत दिननिफ्राय थाङाखैमोन। बहुत दिननिफ्राय थांनाय जाखायाखै थांनो लुगैबाय थाबाबो मानसिफोरा थांबाय थायो नालाय आंबो थांनो लुगैदों बेनि थाखायनो आं दा थांनो नागिरदों। नोंथांमोना भिडिअ'आ जोबैयाव लासै नायबाय था नायलांबाय था आं खिथिलांबाय थागोन। दा नै थांनो नागिरदों आङो लोगो मोनदो थांनो नागिरदों लोगोफोरखौ उनाव खिथिसोगोन। जों दा नै थांनो नागिरदों। थांनायाव जों गामिनि लामाफोरखौ भिउसफोरखौ आं खिथिलांबाय थागोन। उनाव पार्कआव थांहैनानै उनाव पार्कआवबो मा दोङो इफोराव सब खिथिलांगोन आङो। नै नोंथांमोना नै बाइकजों थांगोन जोङो आदामोनजों थांगोन जों गामिनिनो। दा आदामोनखौ खिथिथ'नो हानाय नङा उनाव खिथिसोगोन इसोर लाजियो नै भिडिअ' नुजानो। स' गाइस नै जों नै बाइकआवनो थांगोन। नै जों दा थांबाय थादों। दहाय आंनि भइस रेकर्डआ बारजों खोनायाखैमोन स' आं नै भइस रेकर्डखौ दा सोना होनायसो जादों। थ' नोंथांमोना दा नायबाय था लामाफोरखौ जों थांगासिनो दङ सबबो मोनहैसिगोन। दा नोंथांमोना नायबाय था लामाफोरखौ नायलांबाय थादो जों थांगासिनो। नैबे दलंआ ओमफ्राय नै ओइथिं मोनसे दलं दंबोयो बे पुराना नैबे गोदान नै दलं मोनफैजोबो पार्कआ मोनफैसिगोनानो बारा गैला। स' गाइस नै आं दा पार्क मोनफैबाय नै दा आं पार्कआव हाबनोसै दा हाबनो नागिरदों मानसिबो बहुत फैदों दिनै दा आं नै थांगानोसै। नै गाइस नाय बहुत गेलेग्रा बुस्थुबो लाबोदों नै नायबाय था नोंथांमोना। मोजां बिफांबो दोङो बिफां लाइफां बिबार बिफांबो दोङो हनैथिं नाहर नै गाइस गेलेग्रा बुस्थुआबो बहुत लाबोदों गोदानसो नैबे आं नुवाखै दिनैसो फैदों नाथाय आं फैनो मोनाखै। नै दा नायबाय था गाइस आं दा ओरैनो इथिंनो गिदिंनोसै बहुत बिफां लाइफां गोदान दंसोयो। नै गाइस नाय नै बहुत मानसिया गेलेगासिनो आगैमोना अन्थावनो गेलेगासिनो। बे पार्कखौ जाब्रांपारा सुक्ले पार्क होनना मिथिगो। दा नैबे पार्कनि नामा जाबाय होलावुरि पार्कसो। अथिं आरो मायबा मायबि दंसोगारो आंबो फैनाय जायाखै नाथाय दा आं मिथिनाय नङा दा थांबाय थादों नोंथांमोना नुनो मोनगोन। अथिंयैनो थांगासिनो जोङो। नै दा सिरियाव गाखोदों आङो मुर्तिखौ नैबे हरखब नार्जारि होनना लिरनाय दङ नोंथांमोना फरायना नायनोबो हायो। नै हरखब नार्जारि ओमफ्राय नैथिंबो मोनसे दंबोयो नैबे जाबाय बड'फा UN ब्रह्म नोंथांमोना फरायना नायनोबो हायो। नैबे सायाव जों दा सायावसो दङ बिथिं सिङाव इनि मानसिफोर दङ बहुत मानसि दङ बिफां लाइफां ओरै दंसोगारो। नै आं दा गाहायाव थांसै गाइस आरो मा हायो थिंसै मा दङ। मुर्ति दङ मुर्ति लामाया इथिंबो थांजायो र'डआ इथिंबो थांजायो। मानसि दलंथिं मानसि थांलाय फैलाय खालामगासिनो। आं दा मुर्तिखौ मा मुर्ति नायनोसै लिरनाय दं ना गैया। guys,
नैबे आं नायनोसै खाथियाव नैबे गुरुदेव कालिचरण ब्रह्मा लिरनाय दं गाइस नोंथांमोना मोजाङै नायना लानो हायो नै बिफां मोनसे मुर्ति दङ आं जोबोद खिथिगोन नोंथांमोनखौ सिजौ बिफांखौ बे अन्थाइजों बानायनाय प्लास्टार खालामनाय नै गाइस नोंथांमोना नाय जोंनाय दलंथिंबो मोनसे दोङो नै दैमाया गोथौथार सुख्ले दैमा बेखौ नै गाइस नाय ह नै बे दैया दै बोहैदो दैया बहुद दोङो दैयाबो लेथ्रा मोजां साफा नङा दैया बिदिनो दै दांनो हायो माबा दुगैनोबो मानसिफोरा सिरि दङ सिरिखौ थाखो सिरि दङ नुहुरदों गासैबो बिथिं दलङा पुरनि जाबाय दलङा नैबे पुरनिसो स' मानसिफ्रा इथिं बारा थांलाय फैलाय खामा थेवबो खामनायफोरा खामो बिथिं मोनसे लामा दोङो बे जाबाय गोदान दलङा ओमफ्राय नै दै बोहैबाय थादो नोंथांमोना नुबाय थादो सिरिबो दङ इथिं नोंथांमोना नुगासिनो दङ आं बेसें हायो खिथिबाय थागोन दा बिथिंबो लामा दं इथिंबो थांजायो नोंथांमोना नायबाय था स' गाइस नै आं दिनैयावनो दोननोसै न'आव थांनोसै जोङो दा नै आंनि चेनेलाबो गोदान नाथाय नोंथांमोना भिउवार्सबो बारा नुनाय नङा नोंथांमोनाबो गोदानसो जागोन दा भिउवार्सआ दा नोंथांमोना बेसें हायो लाइक कमेन्ट शेयार एन्ड साबस्क्राइब खालाम गाइस नोंथांमोना साबस्क्राइब खालामनायनि लोगोसेयाव नटिफिकेसन बेल आइकनखौबो थुना हो मानोना होमबासो नोंथांमोना आंनि भिडिअखौ फार्स्ट नुजागोन बेल आइकन नटिफिकेसनखौ प्लिज थुना हो आरो बेसेबां हायो साबस्क्राइब लाइक कमेन्ट खालामना होबानो जाबाय नोंथांमोना अननानै दा आं दिनै मा खिथिखो दा बेफोरखौ मोजां नांदोंबा कमेन्टआव खिथाहर कमेन्टआव बुंबानो जाबाय आं हायोबा रिप्लाय हरगोन नोंथांमोनखौ रिप्लाय हरनो हायाबाबो हामा मोननाङा नोंथांमोना दा आं बेयावनो लाखिथोंसै बाय